많이 라그시 많이 라그? 에? 나 이거 액팅 사람들 흔들 Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंसोरखौ बरायबाय लोगोफोर आङो दिनै बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लाबोदों ओमफ्राय दायो माने आङो दा दुर्गा फुजा होनो थांगासिनो आरो ना फुजिदेवराव आंजों लोगोसे थुबाय थादों नायलांदो गासिबो दं जोङो हाबा मोनजाया बिमाया मबाइल लायनो थांदों फिसाफोरा नै गारियाव बाल्थिं गायगासिनो मबाइलखौनो बावबोबाय ओमफ्राय नै लोगोफोर आङो दायो मबाइलखौ बावबोदोंमोन नालाय लायना फैखांबाय ओमफ्राय मिउजिकबो दामना होदोंमोन ना गारि सायाव बेखायनो भइस रेकर्डसो होनो गोनां जाबाय आरो नै जोंनि दंग' लामाया बेसे साफा लोगोफोर जोंजों लोगोसे थौफाबाय थादो जोङो दा खोन्थिलांबाय थानोसै अखाबो हादोंमोन ना दहाय फुङाव जायगाफ्राबो माबायदि जाहैगोनथाय थांनानै नायहैखांबासो मिथिसिगोन गोबावनि उनाव भिडिअ लाबोनायखाय माने रायलायनाया आङो मा होनगोन मा मागोन जालायलांबाय आरोना एकदमबारे बाहाबनानै दंथारोमोन भिडिअ लाबोनो ओमफ्राय दिनै गोसो जानानै बानायथारबाय आं दायो लोगोफोर जोङो मोनफैबायानो गेट मोनसिगोन भिडिअखौ दहाय लाबोबाय थायासै आरो डाइरेक्ट गेट मोनफैनायखाय जोङो लानाय जाबाय ओमफ्राय दायो जोङो गारिखौ बेखिनिखै दोननाय जायो नायनोसै मानसिफोराबो फैसाबदानो दिसुन साफा सानै लामा लामा नुबोबायानो दङ फिरसो जागोन बायदि मोनबाय आं नै गारियाबो बेसेबा बुरजा दंफैयो जोङो बेखै दोनहैगोनसो जालायलांबाय दोननो जायगायानो गैया माने हाब्रुजों जाबजों शिब मन्दिर नै बेयो दा फैगौ गेदेराव थांनानै नायनोसै बेयो शिब मन्दिर बेयाव खुलुमगोन खुलुमदों मानसिफ्रा खुलुमखायो बेयाव दुर्गाखौ बेखाय बोरै एफा फ्रा दोननांलाय मन्दिर ना मालाय दावराइखौ मन्दिर खालामनायगोन बेसेबां मानसि स' नै खेबे दं लोगोफोरना जाखायदोंना दासो नै बेयाव फैदोंलै नैयाव बेयाव फैदों दा ओंखारगोन र' ओइनो ओइखौ जागोनलै आङो ओइ गिदिर गिदिरखौ नै बिथिंजाय दं ओइथिं दोनबोनाय मा जोङो मोनफैबाय माइहा दा बोरै लांगोन बिदिनो लांखांसिगोन लाबो दाबो लानोसै बेयावनो थिखांनानै आं बाबुखौ बामनांगौ बेयाव दाबो लानोसै जागोन ना जाया जायो थिखांनोसैयावनो ओमफ्राय दा थालिरासो बाया दान लायो गावखौनो गथ'नि बिदियाव फुजा नायगोन बिदियाव फुजा नायगोन बिदियाव मिथाइ जागोन हा बेयाव मिथाइ दङ ला मोननै ला কি লাগে লো এটা দুটা দুটা লো ঠিক করে লোচোন বেলপান লো আৰু কিমান বা দুটা না দুটা 40 টাকা मासे 20 टाका লাগে एसे बुरजा होगोन हरदो ओइ थुबखौबो लादो जोंना मोजां लाबोदो मोननैखौबो लाबोदो लाबोखादों आंबो लाबोनाया बासै आङो सिदोबदोबखाय लाबोआखैमोन थौदो थौ मिथिया मा ओरैबायदि डिस्टार्ब गथ' लाग्रा गैयाबाबो गोलैगोनहाय
पानीपुरी गयालै आयो माथो साजायगासिनो नोंलाय नै लामाया ओरैबायदि रिलेक्स 11टा जालायबाय नै दाबो मानसियानो भगबान अखा हाबाय अखा कृष्ण कृष्ण Aja sudah lima orang tuh. Mahal tuh. Om namo aja kan. Dah, aku tuh kelana istilah nih. Angka belana. फुजायावनो बिदि बानायखाबायबालाय मिथिखायो दुर्गाफोरा आं बेखौ जागोन गिदिर गिदिर मा होनोमोनलाय वाव सिगासिनो kamu dapat kan? Sebentar kali ini sih. आङो गिदिर जागोन मा र' इदिखौ मायबासो होदोहाय बेकग्राउन्डआ माबा गिदिरथार इदिनो जानांगोन इखौ माखौ जावगोखो गोखैनो गायदेर गोखै होनाय दा ओइनो फुख्लिया गोलैबायथ' थानोसै अजुदो नामाहाय दायो जोङो मोनफैखानानै आङो ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखांनानै दायो जनानै दं आरो ओमफ्राय उन्दुनोसै दसे थानानै भिडिअखौ गोबावजोंसो लाबोनाय जाबाय ओमफ्राय मायबाफोर गोरोन्थिफोर जायोब्ला निमाहा होदो ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच खुलुमबाय बाय बाय खहेहे नुयो आंखौ उननि केमेराजों ओंखायनोथ' आङो नोंनि बे जोबनायनि बिबुंथि होनाय खहे नुदो होनफ्रांबाय अजा फाग्लि बायदिसो नुदो जों मारै स्टाइल मोननाय बायदि मोनदो केमेरा नाया मानो बेसे लेट मोनदो हाजारा फैनानै बाबाय माने बोरैबा मोनदो खानाय हानायखौ सिननाङो समायाखै